खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी दिनैनि समाव क'क्राझार जनता पार्टी बुङोब्ला मुलुगनाङैनो उन्दै गेदेर साफ्रोमबो मिन्थिगौ आरो मानि थाखाय जोनोम जाखो आरो सोरनि दैदेननायाव बे क'क्राझार जनता पार्टीया जोनोम जाखो नंगौ थारैनो दिनैनि समाव क'क्राझार जनता पार्टीया हादोर नाङैनो मुलुगनाङैनो गोसारगासिनो दङ आरो बे जाबाय सानबानि गेजेरावनो क'क्राझार जनता पार्टीया दिनैनि समाव मुलुगनाङैनो गोसारदों सेकेन्डजों खारफादों फलोवार्सफोरा नंगौ जेराव भारत हादरनि जा भारत सरकारनि माखासे थांखि बायदियै बे एक्स हेन्डेलखौ जेराव बन्द खालामनो गोनां जादों नाथाय उनफाफिनाखै बे क'क्राझार जनता पार्टीनि गाहाय दैदेनगिरि अभिजित दिपके बिथाङा जेराव सिजिआइ सूर्या कान्टनि माखासे गनाय जाथावै आथिखालनि लाइमोनफोरखौ माखासे इनसाल्ट खालामनानै बाथ्रा बुंनाय जेरै आथिखालनि जा लाइमोनफोरखौ क'क्राझार जायखौ जोंनि बर'नि माखासे ओनसोलाव खांखमा होनना बुंनाय जायो बे खांखमाजों रुजुनायखौ लानानैनो लाजि फोनांनायखौ लानानै जा सिजिआइनि गाहाय दैदेनगिरि बिथाङा जाबायदि जोंनि लाइमोनफोरखौ बाथ्रा बुंदोंमोन जे सूर्या कान्ट बिथाङा जोंनि लाइमोनफोरखौ क'क्राझार होनना बुंदोंमोन आरो आथिखालनि लाइमोनफ्रा ससियेल मिडियायाव नाबां जाबां आरटिआइ बायदि मिडियाफोराव जायखिजाया बाथ्रा दान्थे बिदान्थेल' खालामनायाव मुखुब जेरावबो खामानि उदाया बेकार होनना बुंनायखौ लानानै अभिजित दिपके मुंनि सासे लाइमोना बेबायदि बुंनायखौ सहायनो हायैनि थाखाय दिनैनि समाव हादोर नाङैनो मोनसे ससियेल मिडियानि सोमावसारनाय लाबोदों आरो बेनो जाबाय क'क्राझार जनता पार्टी आरो दिनैनि समाव बे अभिजित दिपके मुंनि सासे लाइमोना दिन्थिबायदि जेनजिनि गोहोआ बेसेबां जेनजि एबा आथिखालनि लाइमोनफ्रा जे सोलायनो एबा थासारिखौ सोलायनो समनि गोनांथि गैया बेखौबो अभिजित दिपके बिथाङा फोरमान होबाय जेराव सिजिआइ चिफ जास्टिस अफ इन्डियानि जा सूर्या कान्टनि बुंनाय बाथ्रा जा आथिखालनि लाइमोन गोबां लाख क्रर लाइमोनफ्रा गोबां सोलोंथाइ लानानै आथिखालाव बेकार जेंनानै एबा बेकार जानानै दं भारत सरकार रायजो सरकार दासिमबो लाइमोनफोरनि जा बेकार जेंना बेखौ जेबो सुस्रांनो हायाखै बेबायदि समावनो जा चिफ जास्टिस अफ इन्डिया सूर्या कान्टआ जा लाइमोनफोरखौ इनसाल्ट खालामनानै बाथ्रा बुंनाय बेखौ सहायनो हायैनि दिनै समाव लाख लाइमोनफ्रा बिनि हेंथायै गसंदों एबा बाथ्रा बुंदों आरो ससियेल मिडियानि गेजेरजों सोमावसारदों आरो बिथांनि जा अभिजित दिपकेनि जाबायदि थांखि क'क्राझार जनता पार्टी जायखौ जों खांखमा होनना बुङो बे खांखमानि जा राजखान्थि दोलो ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे राजखान्थि दोलो बेखौ आथिखालनि भारत सरकारा नोजोर होनो गोनां जाबाय जेराव एक्स हेन्डेलखौ डिलीट खालामनो गोनां जादों नाथाय उनफिनना थायाखै क'क्राझार जनता पार्टीनि गाहाय दैदेनगिरि अभिजित दिपके बिथाङा दानिया नायलांदों बे क'क्राझार जनता पार्टीखौ मानि थाखाय आरो मा जाहोननि थाखाय बियो एसेबां गोसारदों मानि थाखाय जोनोम जानो गोनां जाखो आरो बेयाव माखासे क'क्राझार जनता पार्टीनि माखासे सोद्रोमाफ्रा मोजां मोननायफ्रा फोरमायनाय बायदिब्ला जा नीट आनजादनि लिक जानाय जा पेपार लिक जानायनि सायाव सासे सानै नङा 16निबो बांसिन फरायसाफोरा गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जाबाय बेफोरबायदि गोबां माने अजद आथिखालनि जा सरकारनि दैदेनगिरिफ्रा गोबां जाख्ल'नायनि हेंथायै साख्रि बाख्रिनि थिसननायनि हेंथायै पेपार लिक जानायनि हेंथायै बे सोमावसारनाय एबा क'क्राझार जनता पार्टीनि सोमावसारनाय होननानै बे समाव रोखा फोरमायदों। नमस्कार मेरे जेनजी जनरेशन के लेजी दोस्तों, सिस्टम ने हम बेरोजगार लोगों को कॉकरोच बोला है तो हमने सोचा क्यों ना हम सब मिलकर अपनी ही पार्टी बनाएं। इसलिए बनी है कॉकरोच जनता पार्टी। हम वही जनरेशन है जिसके पास डिग्री है लेकिन नौकरी नहीं, सपने हैं लेकिन सिस्टम नहीं। ये है कॉकरोच जनता पार्टी का संविधान। यहाँ जुमले नहीं सीधे वादे लिखे गए हैं। पहला वादा, रिटायरमेंट के बाद किसी जज को इनाम में राज्यसभा की सीट नहीं मिलेगी। दूसरा वादा, हर असली वोट सुरक्षित रहेगा, लोकतंत्र किसी का खिलौना नहीं है। तीसरा वादा,
संसद और कैबिनेट में 50% महिलाओं को सीधा अधिकार मिलेगा। चौथा वादा, मीडिया सवाल पूछेगा, सिर्फ सरकार की तारीफ नहीं करेगा। पांचवा वादा, पार्टी बदलने वाले नेताओं पर 20 साल तक चुनाव लड़ने पर रोक लगेगी। लोग हमारा मजाक उड़ाते हैं, लेकिन याद रखो, कॉकरोच कभी हार नहीं मानता। अगर तुम भी सिस्टम से परेशान हो तो आज ही कॉकरोच जनता पार्टी ज्वाइन करो। हम छोटी जाति नहीं, मेहनती प्रजाति हैं। कॉकरोच जनता पार्टी जिंदाबाद।